Hello guys, फिन खनसेबाव आङो YouTube चेनेलाव लाइभ फैबावबाय लोगोसे बयखौबो आंनि JB Vlogs YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै मोजां दङ। टपिकखौ बा नोंथांमोना कन्टेन्टखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों दिनैनि जे लाइभआव। नैबे साननैसोआव बा थांनाय बोसोरनिफ्रायनो जाबोबाय दङ बा आगोलावबो जाखादोंमोन बे अमानि जि बेराम, अमानि बेराम जादों, अमानि बेराम फैदों। अमानि बेराम जानायनि जाहोनाव गोबां फार्मनि अमाफोरा जायफोर फिसिबाय दङ बिथांमोननि जि अमा एकदमबारे डाइरेक्ट जायगायावनो थैनायखौ जों नुनो मोनदों। उदालगुरियाव दासान्दि एकदमबारे अमानि बेराम फैदों। माने अमानि बेरामा माव जायो बांसिनै आथिं आरो खुगायाव जायो दै, ओमफ्राय जि गोबानाय बेबायदि जानानै माने थैनायखौ जोङो खोनादों बा नुदों। आवगायावबो स्वाइन फ्लु जादोंमोन आरो बे अमानिफ्रायनो मानसिनावबो बारदेरनो हागौ। बेखायनो अमा बेदर जानायखौ एसे साननैसो खम खालामथ'नाया मोजां। बेखायनो आङो खावलायबाय नैबे भिडिअनि गेजेरजों जानाया गेदेर नङा, ओंखायनो जायफोर अमा बेदर जाबाय दङ नोंथांमोना साननैसो खम खालामथ' अमा बेदर जानायखौ। अमानिफ्रायनो जोंनि मानसिनि सोलेरावबो बारदेरनो हागौ बेरामा, ओंखायनो अमा बेदर जानायनिफ्राय एसे गोजानाव था। लोगोसे गोबां अमा JCBजोंसो फबलायनाय जादों लाना फैनानै एकदमबारे गेदेर अमा, एकदमबारे गेदेर अमाफोरा फानथावनाय अमा फाननो गोनां समाव बेफोरबायदि बेराम जाना होबाय। गोबां लस जाबाय जानांगौ जायबा बिथांमोना अमा थैजाबाय। स' लोगोफोर जायफोर बिथांमोना अमा बेदरल' एकदमबारे अमा बेदर नङाबानो जानो हाया ओंखामना, नोंथांमोना अमा बेदर जानायखौ एसे खमायथ' जाहाथे रैखा मोनो। अमानिफ्राय जि बेराम जानाय, अमानिफ्राय जि बारदेरनाय बेराम, बेनिफ्राय जाहाथे जों रैखा मोनो। नोंनाव जानायजों लोगोसे नोंनि न'खरावबो जानो हागौ बारदेर जेरै थाम्फै, अमानाव बाबाय थाम्फैया, ओइ जिरायना दङ, अमानाव थाम्फैया बाबाय, बेनि उनावहाय मा जाबाय बै थाम्फैयानो आरो जुदि जोंनाव बाफैयोबाथाय ना बेनिफ्रायनो जोंनाव जिउसाया हाबनानै सोमजिनो हागौ बेरामा। ओंखायनो अमाफोरखौबो एकदमबारे एसे गोजानाव जानगार जायगायाव खा। थाम्फैनिफ्राय जि अरजानाय, थाम्फैनिफ्राय जानगाराव था। जेब्लाबो मुस्रिफोरखौ बाहाय, किलारफोरखौ सावबानो जाबाय, अल आउटफोरखौ होनाङा जाहाथे थाम्फैया अरनो हाया। मानो होनबाथाय अमानाव बागोन थाम्फैया आरो अमानिफ्राय जि बानाय थाम्फै बेनो जोंनाव बाफैगोन बा जोंनि जाग्रा लोंग्रा मुवा बेसादावबो बाफैनो हागौ। बेनिफ्रायनो माखासे माने जिउसाया हाबनानै जोंनि गेजेरावबो बा मानसिनि देहायावबो बेराम आजारा सोमजिनो हागौ बा अमानि जि बेराम बेबो जोंनाव बारदेरनो हागौ। बेखायनो एसे साबधानै सोलिनो नाजा, बयखौबो खावलायबाय। आरो दासान्दिथ' अखा हानायनिफ्राय जि सान्दुं दुंबाय बेनि उनाव थाम्फैया मार सोमजिखादों। जाबोर जोथोरनिफ्राय बांसिन जिउसाया दैनिफ्राय जि सोमजिनाय थाम्फै, बेखायनो जेब्लाबो सानफ्रोमबो मुस्रिखौ बाहाय आरो अरायबो जायगाखौ साखोन सिखोन लाखि, बेखौ खावलायबाय। आरो जायफोरा अमा जाबाय दङ, अमा जानायखौ साननैसो दोनथ', अमानि बदलै बेलेग मोजां बेसादफोरखौ जा, बेखौनो खावलायबाय। मैयासो नुदोंमोन दि आं भिडिअखौ एकदमबारे JCBजोंसो फबदो आरो अमाखौ ना, मार थैखादों अमाया, फारामनि मोनो अमाया। ओंखायनो एसे सांग्रां जा, गोबां लस जाबाय जानांगौ। फंबाय बि भइसनि राव हिन्दी रावजों मोनसे भिडिअ फैगासिनो दं आरो लोगोसे बिथाङा मैयायो बिथांमोननि ग्रुपआ मैया टिचारखौ स्क्रिनिं खालामदों ट्रेलारखौ। आसा खालामो जोबोद इन्टारटेनमेन्ट जाखागोन, एक्साइटेड नायनो थाखाय। फंबाय बि भइसनि जि र' शर्ट मुभि हिन्दीनि
माबायदि एकदमबारे मोजां जागोन होननानै सानदों। अखा हायाखै, आङो फेन सालायदों। फेन सालायनाया खोनादों खोमा एकदमबारे। फांसन नायनो थांदों थाङाखै? र' जि सर्ट मुभि नायनो थाखाय बिराद एक्साइटेड। स' माला 7 जुलाइ फैगोन बेखौ आङो एक्साइटेड जाना दङ। गोबां दावगालांनो हाथों बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो फंबायनिसिम। गोबां खम समनि गेजेरावनो बिथाङा मिलियन साबसक्राइबारबो लानो हाबाय। मेनि मेनि कंग्रेचुलेसन फंबाय बि बयस। आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां फिसा फिसा इउटुबारफोर जोनोम जागासिनो दङ। आंनाबोथ' फिसाथार इउटुबा बारा गेदेर नंखाया। थांगोन दायो ओंखाम जाखांना। दे आंहा थांनो सोलाबासै, एग्जाम जागासिनो। गाबोन एग्जाम डिउटि दं, ओंखायनो आङो थाङासै। गोबां जोंनि बर'फोरनि इउटुब चेनेल खुलिगासिनो फंबाय बिनानावमोन गोबाङानो। गावजों गाव सापर्ट खालामलाय। आरो सोरबाफोर साबसक्राइबार नांगौबा कमेन्ट खालाम, आङो साबसक्राइब खालामना होगोन। गासिखौबो हेल्प होगोन, नायगोन। ओमफ्राय जोंना एकदम गावजों गाव नांलायनाय माबाया बाराद्राय एकदमबारे। मा मिनिगोन ना मागोन रागाबो जोंथ'आ, मिनिथावाबो मोनो आं मालाबा। एकदमबारे इउटुबावनो माने नांलायनायल' गावजों गाव। हामा बिदि नांलायनो। गावजों गावनो थानांगौ, सापर्ट होलायनांगौ। नांलायनाय दावगालांनो हो, थां आरो थांनानै थानो हो। जोंनि बड'फाया बुंलांनाय बे मोन्थोरखौ लानानै जेब्लाबो दावगालांनो नाजा बयबो। नोंबो थां, गुबुनखौबो थांनानै थानो हो। नोंबो खामाय, गुबुनखौबो खामायनो हो। नोंबो मोजां माव, गुबुनाबो मोजां जागोन। बेनो सोलिलांनांगोन जोङो। नों मोजांबासो गुबुनाबो मोजां जागोन। नों हेफाजाब होबासो गुबुनाबो नों हेफाजाब होगोन। बेखायनो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ। नांज्लाय खमज्लायफोरखौ बारा लाबोनाङा, कन्ट्रभार्सिफोरखौ जोंनि ससियेल मिडियाफोराव। हाय फ्रेन्ड, मा खबर? मोजां। कबिता दैमारि आगै लोगो मोनबाय, आगैबो लेंबाय। उन्दै जानांगौ बैसोआव। मोजाङैनो दङ। नोंनालाय माबोरै खबरा? सोर नायदों दे लाइक खालाम दे, ओमफ्राय कमेन्ट खालाम। माबाफोर सोंनो गोसोबा, मिन्थिनो गोसो दंबा कमेन्ट खालाम। आं हानायखिनिखौ फोरमायगोन, फोरमायना होगोन बा एक्सप्लेनेसन खालामना होगोन। दासान्दि आरो बोथोरा जि अखा हाबायना, अखा हानानै 10 डेज एराउन्ड 10 डेज अखा हानानै जि सान्दुं दुंनाय, एकदमबारे गरमा बारा जादों। ओंखायनो जि देहाफोरखौबो थाल लानो नाजा, जाहाथे जेबो लोमजानाय आजानाय जाया, बेराम आजार जाया। गुड इभिनिं अनजालु, माबोरै खबरा? लोगो मोनथारला, गोबावथार जाबाय। सामार भेकेसनाव मोनसे प्लेन खालाम दे। सामार भेकेसनाव आफ्टार 15 जुलाइनि उनावसो दै। 15 जुलाइनि उनावसो सामार भेकेसन मोनगोन जोंना कलेजा। मोनगोनसो नो, मा जायो मोनगोन ना मोना मिथिया। 15 डेसनि उनावसो। 15 लागि 16 एक्जाम दंखायो। लोगोफोरा जोंना टिउसन ग्रुपनि लोगोफोरा सोर सोर दंमोन? सन्त थाबाय, आरो सोर दंमोनथाय नोंसिनि ग्रुपआव सोर सोर दंमोन? गासिखौबो लोगो हमनांगौ खनसे जोंहा। गोबावथार जाबाय लोगो मोनैया। फिसानो मोनसे ट्रिप लानांगौ, प्लेन।
अमा जानाया खमायदो अमा जानाय जादों अमा जागासिनो दंबाथाय अनजालु अमा जानायखौ दोनथ' अमानि बेराम फैदो एकदमबारे उदालगुरियाव अमाया मार थैसोदो फारामनि अमाया एकदमबारे बेमार जानानै खुगायाव आरो आथिङाव बेराम जादों मार थैसोदो गोबानाय एकदमबारे गुजुनाय ओंखायनो अमा जानाया खम खालाम माइफोर गायबायना गायाखै माइफोर डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि एसएससिनि आरो गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोरनि मेथामेटिकेलनि जि सलुसन नांगौबाथाय नोंथांमोना आंनि सानखान्थि सोलोंनो फै फेसबुक पेज आरो लोगोसे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहै लोगोफोर जोंनि जायगायाव अखा हादों नामा ओजोंहाय बाक्सानि सिमला साइडजों अखा हादों नामा जोंनियाव अखा गैया दासान्दि तामुलपुराव जेबो अखा गैथ'वा दहाय सानफुआव एसे थाइफ्रिहांदोंमोन खिन्थु ओमफ्राय अखाया हाथारासै दसेनो थांफिनदों एसएसएलसिनि रिजाल्टआ 30नि जुननि 30आव फोसावसिगोन जाय फंबाय बिनानावमोना एसएसएलसि आनजाद लिरदोंमोन बिथांमोनाथ' गोबां माने गोसोआव उसुखुथु मोनखाबाय दङ आसा खालामो मोजां जागोन बयनाबो मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हागोन बेखौ मिजिं थिनाय थाबाय अखा मोफ्लामगासिनो हाथ'खाय आदसा तामुलपुराव अखा गैया आसा खालामो बयबो मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हागोन आरो जाय फंबाय बिनानावा साइन्स आयदायाव फरायबाय सोरबा बिएससि लासिगोन खायसेया इन्जिनियार लाइनजों थांसिगोन सोरबा बायदिबा निटफोरनि थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो दं जानांगौ नोंथांमोनाबो मोजाङै मोजां प्रिपारेसन खालामनानै आनजादखौ उथ्रिसारनो हागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो जाय फंबाय बिनानावमोना आर्ट्स लाइनजों फैदों नोंथांमोनाबो मोजाङै मोजां फरायनानै आफ्टार ग्रेजुएसननि उनावहाय मोजां अपरचुनिटि मोनो बेखौ जाहाथे लानो थाखाय दानिफ्रायनो रेडि जाखायो यूपीएससी एपीएससी आनजादनि थाखायबो दानिफ्रायनो जाहाथे निउस पेपारफोरखौ मोजाङै मोजां नायलांखायो हिस्ट्रिफोरखौ इकनमिक्सफोरखौ ग्रामारफोरखौ एसेफोरखौ मोजाङै मोजां नायलांखायो बेखौ खावलायनाय थाबाय फंबाय बिनानावमोननिसिम आरो जायफोरा डिफेन्स लाइनाव थांनो गोसो नोंथांमोना जाहाथे जों बर'फोराथ' खारनाय बारनाय फिजिकेलि फिटेडखा बांसिन जोंना मा जायो रिटेनाव थालांबाय थायो ओंखायनो रिटेनखौ मोजाङै नाय इउटुबाव मेरला भिडिअ मोजां मोनो मेथामेटिकेल्स अफ रिजनिंनि बेफोरखौ मोजाङै नाय मोजां बुक्स दङ आरियाननि मोजां रिजनिंनि बुक्स दङ बेफोरखौ नाय आरो जायफोरा डिग्रियाव अनार्स लानानै मोजां फरायगोन होनना सानदों अनार्स लानानै फरायनो सानदों
नोंथांमोना नोंथांमोननि चइस बेखौ मोजाङै खालामना लाखायो जाहाथे उनावहाय गोनो गोथो जाया माखौ लानो माखौ दोनो बेबायदि जाहाथे जाया ओंखायनो नोंथांनि जि चइस बेखौ मोजाङै मोजां बासिनानै मोजाङै चइस लानानै एडमिसन लाखायो आरो अनार्स लानाय लोगो लोगोनो एकदमबारे फुरा फारसेनिफ्राय मोजाङै फरायलांखानांगौ नङाबाथाय एसे प्रब्लेम जायो जेनेरेलनिया एसे फरायबानो जायो नाथाय जेनेरेल होननानैबो गारनानै दोनजाया जोंना एभ्रि सेमिस्टार 6 मान्थ मोनो नाथाय 6 मान्थनि गेजेराव जोंना मा जायो एग्जामा जायो नाथाय जोङो 6 मान्थ मोनस्लाबा खोब मोनो मास मोननै मोनथामनि गेजेरावनो सेमिस्टार एग्जामा जायो ओंखायनो माने गोदान समावहाय जेबो पात्ता मोननाय नङा जायफोर OHS फरायबाय दङ बिथांमोना डिग्रियाव हाबनाय लोगो लोगोनो गोदानाव जेबो पात्ता मोननाय नङा मा जायो मा मायो क्लास जाखांनायनि जेब्लानोखि नोङो जुलाइआव एडमिसन लाबाय आगस्टआव क्लास जानाय लोगो लोगो 15 डेजसोनि उनावनो बा मास मोनसेनि उनावनो सेसनेल एग्जाम जायो सेसनेल एग्जामखौ मोजाङै लिरनांगौ सेसनेल होननानै मोजाङै लिराब्लानो थाबाथाय आरो मार्क खम मोनबाथाय नोंनि जि सेमिस्टार एग्जाम बेवहाय मार्कआ खम जाना फैलायो ओंखायनो जायफोरा देग्लाय डिग्री फरायगोन नोंथांमोना जाहाथे फार्स्टनिफ्रायनो मोजां फरायखायो जिहेतु सेमिस्टार सिस्टेमाव टाइम मोना दसे दसेनो थाङो टाइमा भिडियोखौ शेयार खालाम लोगोफोर भिडियोखौ शेयार खालाम भिडियोखौ शेयार खालाम हागोन So guys, लाइकखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जानो हागौ जाहाथे जेबो साना निमाहा होयो बेखौ खावलायनाय थाबाय आरो दिनैनि जि भिडिअ बेखौ बेखिनियावनो दोनथ'बाय चेनेलाव सोरबा गोदान दङ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम बाय बाय गाइस